मैया फोसावनानै होबाय आसाम मन्त्रि सभानि गोदान फारिलाइयाव माखासे बिफानफोरखौ सोलाय सोल' जानाय नुनो मोन्दों। नन्दिता गार्लसा आरो जयन्त मल्ल बरुवाया गोदानै मन्त्रि सभायाव बिबान मोनदों। 11 आरो 12 जुनाव तेजपुराव जागोन केबिनेट आरो जिल्ला बेंगिरिफोरनि जथुम्मा। 11 जुनाव केबिनेट आरो 12 जुनाव जागोन जिल्ला बेंगिरिफोरनि जथुम्मा। मेघालयनि गार' हाजोआव गोबां अखा हानायनि जाहोनाव हा गिसिखादों। नारा-नाथा अखा हानायनि थाखाय बे जाब्रबथाया जादों। बजालि जिल्लानि पाठशालायाव मोनसे सत्रनि हाजार बिगा हा दखल खालामनाया सोराङाव फैदों। बेनि सायाव नायबिजिरनो सरकारखौ दाबि दैखांदों। मोन 16 रायजो सभा मासिनि थाखाय दिनै गंब्रै रायजोआव बिसायख'थि। महाराष्ट्र, राजस्थान, हारियाना आरो कर्नाटक बे गंब्रै रायजोआव जादों बिसायख'थि। फैगौ 12 जुनाव एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि केसनि हियारिंआ जागोन। महाराष्ट्र आरो कर्नाटकआव कभिडआ गिख्रंथाव महर लादों। मिरु सरकारा रायजो सरकारफोरखौ सांग्रांथि थानो थाखाय बिथोन हरदों। आमेरिकानि डलारनि रुजुनायाव भारतारि खाउरिनि बेसेना खमायदों। $1 77.80 रां जाबाय भारतारि खाउरिनि बेसेना। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै गुजरातसिम दावबायगोन। गुजरातनो 3,050 कोटी रांनि गोग्गो लोंग्रा दैनि बिखान्थिखौ दिनै बेखेवनानै होगोन। बैथालांसनि 1 नं दुवार आमला बियाबाव फिन भट होनाय हाबाफारिया दिनै फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।